हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना बिग आपडेट लाना फैदों बेनो जाबाय KYC सक्सेस खालामनाय बोरै खालामनांगौ CSC सेन्टारावहाय आरो बेसेबां एमाउन्ट दाननाय जायो दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स खालामदों नंखाय एबा नंगौ होननानै नाथाय रांखौथ' मोनगासिनो दङ नोंथांमोना दाखालिनि भिडिअ प्रुफ मोनबाय जे रां हाबबाय 2000 होननानै दा KYC नि लास्ट डेटआ 31 जुलाइ बारायगोन बाराया मिथिथ'वा नाथाय 31 जुलाइआनो लास्ट डेट बेनो जाबाय जायफ्रा PM किसाननि राङारि अनसुंथाइ मोनगिरिफोर गासैखौबो नोंथांमोनखौ बुंदोंमोन जे KYC सक्सेस खालामनांगौ होननानै मानोना गभर्नमेन्टआ ओरैबायदि नायदों जे प्लेन एन्ड पलिसिया जे जाय राङारि अनसुंथाइ मोनगिरि जे बे मानसिया दंना गैमारला जुदि गैयाब्लाथ' राङारिनि एकाउन्टाव हाबहैनानै मिसइउज जायो नालाय दा बेखौनो आपडेट खालामना होदों बेनो जाबाय KYC नोंथाङा प्रेजेन्टलि दङ एबा मिथिनाय दा बेखौ आं क्लियार खालामग्रोबाय बेनिफ्राय नोंथांमोननि लास्ट डेटआ बे जाबाय 31 जुलाइ दा फार्स्टआव मा खालामनांगोन जोङो नर्मेलि मबाइलावबो खालामनो हायो बेनो जाबाय OTP बेस आधार कार्ड आपडेट खालामनाय आधार कार्ड आपडेट खालामनायखौ जोङो मबाइलावबो खालामनो हायो बा नोंथांमोना गावबो खालामनो हायोमोन नाथाय लास्ट प्रसेसआव नांथाहैयो बेनो जाबाय KYC सक्सेस खालामनाय दा नोंथांमोना जेब्ला दायो स्टेटास नायगोन अब्ला KYC कमप्लिट जायाखै होनना दिन्थिनाय नुदों नालाय बेनो जाहोना जे नोंथांमोना CSC सेन्टाराव थांनानै फिंगारप्रिन्ट मोनसे होनांगोन अब्लासो KYC सक्सेस जायो अके स' नोंथांमोना आधार कार्ड आपडेट खालामखांबावनानै 15 डेज एबा 10 डेजनि उनावसो मोनसे लिंक फैयो एक्टिभ जानाय नोंनि एगेन्स्टआव मोनसे लिंक फैगोन आरो बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोनाहाय मा खालामनांगौ फिंगारप्रिन्ट खालामनांगोन KYC नोंथांमोना सक्सेस खालामनांगोन अके अब्लासो जायो दा बेखायनो इजिलि बे KYC आव नोंथांमोना क्लिक खालामबा माबादि अपेन जायो जे नोंथांमोननि आधार कार्ड नाम्बार नोंथांमोननि मबाइल नाम्बार होनानै जों बेयाव नायनो हायोमोन नाथाय लोगोफोर जोंहा सक्सेस जायाखै KYC आ बाथ्राया बेनो लास्टआव जोङो CSC सेन्टाराव एबा जोङो CSC कमान्ड सार्भिस सेन्टारावसो जोङो फिंगारप्रिन्ट होनांगौ अब्लासो KYC आ सक्सेस जायो दा आधार कार्डखौथ' बयबो खालामनो हायो बाट नोंथांमोना बे KYC खौहाय फिंगार मोनसे प्रिन्ट खालामनांगोन KYC कमप्लिट खालामनोब्ला दा बेखायनो जायफ्रानोखि स्टेटास नायदोंमोन KYC सक्सेस जायाखै होनना दिन्थिदोंना बेनो जाहोना आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खालामखाबाय आरो बे नोंथांमोना फिंगारप्रिन्ट खालामनायाव CSC ID गोनांफोरनिफ्राय 15 रुपिस लिटिल एमाउन्ट दाननाय जायो एबा चार्ज लानाय जायो गभर्नमेन्टआ अके 15 रुपिस एबा नोंथांमोना 15 थाखा दाननाय जाय नोंथांमोननि जायनोखि खालामगिरि एबा CSC ID गोनां बिथांमोननिफ्राय 15 रुपिसखौ दाननाय जायो अब्लासो सक्सेस जायो आरो बेनिफ्राय जायफ्रा CSC ID गोनां नोंथांमोननि जि खामानि मावना होदों बेनिफ्राय नोंथांमोननिफ्राय एसे एनै रां लानो हागौ नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय आरो जायफ्रा उदालगुरिनि नोंथांमोना जुदि CSC सेन्टार नांगौब्ला फिंगारप्रिन्ट खालामनोबा स' नोंथांमोना खालामनो हागोन बेनो जाबाय मोनसे B-Mart शपिं मल दङ बे खाथिनि अपोजिटआव मोनसे CSC कमन सार्भिस सेन्टार दङ बेयाव थांनानै नोंथांमोनाहाय KYC खौहाय सक्सेस खालामनो हागोन आरो लोगोसे फैनो गोनां रां एबा नोंथांमोननि राङारि अनसुंथाइखौ मोनबाय थागोन दा गभर्नमेन्टआ होनखादों जे PM किसान रेजिस्टार फार्मारा गासैबो खालामनांगौ होननानै बेखौनो स' नोंथांमोना खालामना ला रां मोनबाय थादोंबाबो खालामना लादो आरो मोनाखैबाबो नोंथांमोना खालामना लादो जाहाथे फिउचाराव प्रब्लेम जायै बायदि दा उनावहाय जुदि खालामालासिनो थानानै जुदि प्रब्लेम जायोबा बे नोंथांमोननि सायावसै बेखायनो रां मोनबाय थादोंबाबो नोंथांमोना जास्ट खालामना ला जाहाथे मोजां नोंथांमोना रांखौ मोननो हायो स' बेनिफ्राय बेनिफिसियारि स्टेटासआव फैनाय लोगो लोगो जों बेवहाय सार्च खालामना नायोब्ला ID नाम्बार होना नायोब्ला जे जोंहा KYC सक्सेस जायाखै होयोना बेनो जाहोना फिंगारप्रिन्ट खालामाखै जायफ्रा खालामदों नोंथांमोना नुगोन जेरै मबाइल नाम्बार रेजिस्टार नाम्बारखौ होनानै नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हायोमोन आरो सिगांथ' जोङो जास्ट एकाउन्ट नाम्बार होना नायनो हायोमोन दा गभर्नमेन्टआ बेखौहाय प्राइभेट खालामबाय प्राइभेसि दोनबाय मानोना नोंनि एकाउन्टखौ आं मोननाय लोगो लोगो आं नोंनि रां हाबनाय हाबैखौ गासैखौबो नायबाय थानो हायोमोन जेरै जों सिगाङाव नायदोंमोन दा जायखिजाया नोंथांमोना मिथिबाय जे लास्टआव फिंगारप्रिन्ट थायो अपसन बेखौ नोंथांमोना होनांगोन अके आरो बेखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मबाइल नाम्बार जाय मबाइल नाम्बारखौ आपडेट खालामदोंमोन बे मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना OTP बेसआवहाय स्टेटासखौ नायनो हानाय अपसनखौ मोननो हाबाय गोदान सिस्टेमाव दा बेनिसिम लोगोफोर आं आसा खालाम नोंथांमोना बुजिबाय राङाथ' हाबबाय थागोन आरो बे स्किमा जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रावनिबो स्टेटनि बेयाव पावार गैया जास्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लन्च खालामनाय PM किसान बियो दा लोगोफोर जायफ्रा उदालगुरिनि नायगिरि दङ नोंथांमोना KYC आपडेट खालामनोबा मोनसे दखान दङ CSC ID गोनां B-Mart शपिं मल खाथियाव मोनसे अफिस एबा सानजाहा दङ बेयाव नोंथांमोना थांनानै KYC खौ आपडेट खालामनो हागोन आरो सक्सेस जानाय लोगो लोगो गावनि मोननो गोनां रां एबा स्टेटासखौ नोंथांमोना नायबाय थानो हागोन दा बेनिसिम लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि लेटेस्ट इनफरमेसन मोनो बड जब इनफो इउटुब चेनेलाव